सुबुंथि होननाय आखुथाया जुदि दैदेनगिरिफोरनियाव थायाब्ला बे दैदेनगिरिफोरनिफ्राय बेफोरबायदि डेम'क्रेटिक मोनसे सोदोबफ्रा ओंखारो। मस्ट वेलकाम। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनि अनजालि बिसिखौ आङो देबोरगाव हाग्रामानि एगेन्सि जुदि शिबसारा मानियोब्ला आं गेलेहोनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि जानानै आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों बेनिफ्राय जिब्रैयाव। सुबुंथि होननाय आखुथाया जुदि दैदेनगिरिफोरनियाव थायाब्ला बे दैदेनगिरिफोरनिफ्राय बेफोरबायदि डेम'क्रेटिक मोनसे सोदोबफ्रा ओंखारो। गतिके बे दुखुनांथाव बाथ्रा, लाजिथावना बाथ्रा। दिनैनि 21st सेन्चुरियाव सासे बिमाखौ, सासे बिफाखौ, सासे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ सेन्देलनि माला गानहोनो होननानै बुंनाय दैदेनगिरिखौ समाजा बेसेबां गुवारै गनायनानै लागोन बा नाजावनानै लागोन बे साननो गोनां बाथ्रा। सनितपुराव गोदान बिटिआर हाबजानाय माखासे जायगाफोराव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा थांनानै माखासे राजनितिक फोसावदिंनाय मेल हाजारखि फोसावदिङाथों सनितपुर जिल्लायाव बिपिएफ दोलोनि कंग्रेसनि एक्सेप्ट इउपिपिएल सोरबाया केम्पेइन खालामहैबाबो बे फिथाइ थाया। मानोना बिटिसिआवहाय बा बिटिआरआवहाय गहपुरसिम लखिमपुर जिल्ला नांजाबनाय बे गामिफोरसिम एक्सटेनसन खालामनाय बा सोदेरनायखौ रावबो सापर्ट खालामाखैमोन। दिनै बिसायख'थि सफैनायखाय नांगौ जानायखाय गहपुरनि मानसिफोरखौ दाव दाव खालामफ्लानानै दुखु दिन्थिफ्लानानै गोरेले मोदै गफ्लानानै मानसिफोरखौ इमसनेल खालामनो नागिरबाबो सनितपुरनि मानसिफ्रा बेखौ मालाबाबो गनाया। मानोना सनितपुर साइडनि मानसिफोरनि जा दुखु, जा दाहा, जा मिजिं बेखौ जों हमदांनो हायो आरो बेखौ जों मिथिखागौ। एखे जायगायावनो दा इउपिपिएलनिफ्राय इलेक्सन गेलेनो थाखाय कमिटिफोर दाबाय होनना मिथिनो मोनो जोङो। दा माबायदि जों जिल्ला कमिटिखौ दाबाय, इयुथ कमिटिखौबो दाखालि दाबाय, वमेन कमिटिखौबो दाबाय। कमप्लिटलि जोंनि जा फांसनारि मेसिनारि फांसनफोर बेफोर गासिबो जोबनानै फैखाबाय। नोंथांनि मोनदांथियाव 40टा मासियाव इउपिपिएल आउट अफ 40 जोङो 32 देरहागोन, बे 100% कनफार्म। नोंथाङा दिनै खै तारिख? 2 तारिख जुलाइ। माबानि आगस्टनि सेप्तेम्बरनि माबासिम नाय, 28-29 तारिखसिम नाय आरो आंखौ एखे कुइसनखौनो सोंफिन। हाग्रामाया बे समाजाव गेलेनो नागिरदों सार। मस्ट वेलकाम। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनि अनजालि बिसिखौ आङो देबोरगाव हाग्रामानि एगेन्सि जुदि शिबसारा मानियोब्ला आं गेलेहोनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि जानानै आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों बेनिफ्राय जिब्रैयाव फैथों। दा जिखिनि गामि एड दोननाय बेवहाय इउपिपिएलनि हिसाबै बेयाव बियाबफोर एड दोननायनि राहाफोर दङ नामा? निस्सयকৈ गासै जोंहा 60टा बियाब जागोन। बेयो इलेक्सननि उनाव जागोन। माबा साइडजों गहपुर साइडसिम बेसेबां बियाब जागोन बेखौ दासिमबो थिरांथा लानाय जाथ'वाखै।